बे भिडिअ क्लिप्सआ जाहैबाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि फारसेथिं लकेलनि सुबुं इउपिपिएल दोलोनि बिथांमोननि गेजेराव महलखौ लानानै दावराव दावसि सोमजिदों। दिनैनि समाव बुंनांगौ खोथाया बेल'नो दुलाराय बर' फरायसा आफादा मालानिफ्राय सोरनिबा माबा मोनसे थिनानै लाखानानै दोननाय महल बायदिसिनानि टेन्डार मालानिफ्राय बेबादि सेख'नाय दावराव डिस्ट्रिक्टनि बिथाङा दैदेनगिरि मालानिफ्राय बेबादि आखु दिन्थिफेरा आरो दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनाव बिनि सायाव मा आर्गुमेन्ट होगोन जों नेनानै थागोन। लोगोसे बेनिख्रुइ देरसिन एन्सारा जाहैबाय बा हाबाफारिया जाहैबाय मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथां सार बिथाङा बेखौ आफादनिफ्राय बोख्लायो ना बेबादियैनो दोनबावो। थांनाय माखासे समनिफ्रायनो लागातार बेबादि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोना माखासे गेना गोरोन्थि खामानिखौ मावबोनायखौ जों रायजो राजाफ्रा नुगासिनो दं। थांनाय पर्बतजरा ओनसोलाव गाव गावनि हानि मोनथायखौ रैखा खालामनो थाखाय आइ आफा रायजो राजा बिथांमोना लोब लोब ओंखारनानै आन्दलन खालामदोंमोन। माखासे प्रश्न सोंदोंमोन बासबारि आन्सलिक बासबारि दख'रा फरायसा आफादनाव। बेवहायबो सासे फरायसा आफादनि मावथिया बर' बिमाखौ बुनो थाखाय आखाइ दैखोदों। माब्रै दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बिमा माहारिनि सायाव आखाइ खोख्लैनो थाखाय थिखोनो हाखो? प्रश्नआ दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान रुजुनानै अभारटेकिं लानाय समाव मा समायखेरा लायो? बे आफादाव थानानै बर'नि थामोनथा आरो बर' बिमा माहारिखौ रैखा खालामनांगौआ बर' बिमानि मोदोमाव जुदि आखाइ खोख्लैयोबा बे अपमाना सोरनि? आरो दिनै फैयै फैयै सोरखौबा दम होनाय सोरनिबा पलिटिकेल प्रेसाराव सोरखौबा दम होनाय आरो दिनै टेन्डार माखासे बायदिसिनाफोरखौ सेनानै लानो नागिरनाय बेफोर आखुथाया दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव बा जायफोर मावथि बिथांमोना बा सुबुंफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादाव बर्तमानाव दं बेबादि माखासे गेना गोरोन्थिखौ जाहाथे दा खालामथों। जुदि बेयो राजनितिक लाइनजों मावनो गोसो जाबायबा बा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि कनस्टिटिउसनाव आन्डार द जुरिसडिक्सन अफ द कनस्टिटिउसन अफ एबसु बेवहाय थानानै बेफोरबादि खामानिखौ मावनो मोना। जुदि राजनितिकआव बा जुदा खामानि मावनो गोसो जाबायबा बेनिफ्राय ओंखारनानै बिथाङा राजनितिकफ्राव जयेन जानानै मावथों बा जुदा खामानिफोरखौ मावोबा मावथों। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलानि सिङाव थानानै दिनै बेफोरबादि हाबाफारिखौ रायजो राजाफोरनि गेजेराव दिन्थिनाया दिनै जों बर' हारिनिनो अपमान मानगोनां बड'फा उपेन्द्र ब्रह्म सारनिनो अपमान दुलाराय बर' फरायसा आफादनि अपमान। हारिनि सिनस्रि आफाद हिसाबै रावबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ गाज्रि मोना मदद होयो गोरबोजों हांख्रायो सम सम हुरा हुरा नाथाय माखासे दैदेनगिरिफ्रा उल्थां फाल्थां खालामलांनो आरो नोंथांमोना नोंथांमोननिखौ गोथों सानो सोरबाया सोरनिबाखौ गोथों सानो रायजो राजाया रायजो राजानिखौ गोथों सानो। नाथाय जों आफादाव मानो थायो? रायजो राजाफ्रा आफादाव मानो माइरं दैरं गावनि निजि सम्पतिनि बाहाग खालामनानै फैसाबाबो मानो हरो? सुख दुखआव जोंखौ मोदै फसरफा फैनो हेफाजाब होनो थाखाय। मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर खोन्थाहर। भिडिअखौ सेकेन्डआव फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।